हमनानै ला नोंथांनि आखायाव 1 लाख रां दङ आरो बे 1 लाख रांखौ इनभेस्ट खालामनायनि गेजेरजों 1 बोसोरनि उनाव बेसेबां जायो फैदो नायदिनि। दानिया आङो बे 1 लाख रांखौ मोनब्रै जायगायाव इनभेस्ट खालामगोन आरो बेनिनो गिबियावनो जाहैबाय आं एफडिआव इनभेस्ट खालामगोन मानोना एफडिआनो जाबाय सेफ इनभेस्टमेन्ट। बेनिनो आं जुदि 50,000 इनभेस्ट खालामोब्ला 1 बोसोरावहाय 7% इन्टारेस्ट मोनगोन आरो बेनिनो मेचुरिटि एमाउन्टखौ आं मोनगोन 53,593 रुपिस आं मेचुरिटि एमाउन्ट मोननो हागोन। बेबायदिनो आंनि सेकेन्ड इनभेस्टमेन्ट अपसनानो जाहैबाय इन्डेक्स फान्ड। आं बेवहाय 30,000 इनभेस्ट खालामगोन आरो बेनिनो बेवहाय लामसाम 12% जुदि इन्टारेस्ट मोनोब्ला गासै 33,600 रुपिस आं 1 बोसोरनि उनाव मोननो हागोन। बेबायदिनो थार्ड इनभेस्टमेन्ट अपसनानो जाहैबाय गोल्ड ETF। गोल्डआ जाबाय मोनसे रिस्कि इनभेस्टमेन्ट। बेवहाय नोंथांमोना सानैबो एसे इनभेस्ट खालामब्लानो जाबाय। आं बेवहाय जिहेतु 10,000 इनभेस्ट खालामगोन आरो बेनिनो थांनाय बोसोरनि जितु रिटार्नखौ नायोब्ला बेवहाय नोंथांमोना 1 बोसोराव 81%नि रिटार्न मोननो हादोंमोन आरो बेनिनो 10,000 इनभेस्ट खालामनायावहाय नोंथांमोना 18,100 रुपिस नोंथांमोना 1 बोसोरावहाय मोननो हागोन। आं 10,000 रुपिस आरो सिल्भार ETF आव आं बेवहाय इनभेस्ट खालामगोन। जुदि नोंथांमोना बेवहाय इनभेस्ट खालामनो नागिरोब्ला सानैबो एसे बेवहाय इनभेस्ट खालामबानो जाबाय मानोना सिल्भार ETF आ जाबाय